खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय थामहिनबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय रायजो राजानि जौगानायनि थाखाय गोदान बोसोराव बे समाव माखासे मानि जौगाथाय खामानिनि थांखि लादों। नंगौ बे समाव गिबियावनो आथिखालनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय गिबियावनो दतमा डिएसए स्टेडियाम लुफुंनो थाखाय 15 कोटी आरो कक्राझार केडिसि स्टेडियामनि थाखाय 20 कोटी डॉक्टर भूपेन हाजरिका मेमोरियल पार्क लुफुंनो 30 कोटी उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय 150 कोटी जाय उदालगुरियाव मिनि सेक्रेटारियेटनि थाखाय थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगांनो आथिखालनि बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा खोथा होदोंमोन आरो बे खोथा होनाय बायदिनो हाग्रामा महिलारि बिथाङा उदालगुरियावबो मिनि सेक्रेटारियेट लुनो थाखाय साखाफारा आरो बे मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय 150 कोटी रां बे समाव लुफुंनो थाखाय 150 कोटी रांनि बाथ्रा बुंदों। लोगोसे बिल सिलाराय दिवस फालिनो लोगोसे 14 कोटी हमनाय जायो होननानै बे समाव बुंथिदों बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावोदि 2022 मायथाइनि गोदान बोसोरनि गोदान दानावनो बे समाव बिटिसि ओनसोलनि जौगाथायनि थांखि एबा जौगाथाय खामानि मावनो थाखाय थांखि लादों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारनिफ्राय आरो बिटिसि सरकारनिफ्रायनो गिबियाव दतमा डिएसए स्टेडियाम लुफुंनो थाखाय 15 कोटी रां, कक्राझार केडिसि स्टेडियामनि थाखाय 20 कोटी डॉक्टर भूपेन हाजरिका मेमोरियल पार्क लुफुंनो थाखाय 30 कोटी। बे समाव बयनिख्रुइबो देरसिन बाथ्राया जाहैबाय उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंनो थाखाय 150 कोटी रां हमनाय जादों। लोगोसे बिर सिलाराय दिवस फालिनो लोगोसे 14 कोटी रां हमफानाय जादों होननानै बे समाव आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा थांखिनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बयनिख्रुइबो देरसिन बाथ्रा जेराव उदालगुरि जिल्लायाव मिनि सेक्रेटारियेट लुफुंनायनि बाथ्राखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंथिदों आथिखालनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बिटिसि অঞ্চলত বহুত প্ৰজেক্ট আছে যেনেকৈ আমি নতুনকৈ আমি যোৱাকালি এপ্ৰুভেল দিছে যেনিবা মিনি সেক্ৰেটাৰিয়েটৰ কাৰণে 150 crore ওদালগুৰি আৰু ইয়াৰ পিছত আমি ডক্টৰ ভূপেন হাজৰিকাৰ মেমৰিয়েল যিটো হল ইয়াৰ কাৰণে আমি 30 crore কোকৰাঝাৰ আৰু এই চিৰাঙত আমি জহলাও প্ৰেমসিং ব্ৰহ্মৰ নামত 30 crore মেমৰিয়েল হল আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ আছে এনেকুৱা এই যে চিলাৰাই দিৱসৰ আমি সেইটো ফাউণ্ডেশ্যন দিম 14 কোটি কোকৰাঝাৰ এইটো চিলাৰাই মেমৰিয়েল পাৰ্ক হ'ব বা অডিটৰিয়াম যিকোনো হওক মুঠতে 14 কোটি ধৰিম মানে ধৰিছে আৰু এনেকুৱা আমাৰ বহুত প্ৰজেক্ট আছে নতুন আৰু আমি পৰিকল্পনা কৰিছোঁ সংকোচ খেৰাইৰ কাৰণে 100 crore এইটো অলৰেডি আমি প্ৰপ'জাল দিছোঁ আৰু সেই পৰ্বতজোৰা টিপকায়ত 30 কোটি গুৰুদেৱ কালীচৰণ ব্ৰহ্মৰ নামত এটা ভাল অডিটৰিয়াম হল সেইটো ধৰা হৈছে। নতুনকৈ প্ৰপ'জাল আমাৰ যাব সংকোচ খেৰাইৰ নামত 100 crore আৰু ব্ৰহ্ম ধৰ্মৰ মেমৰিয়েল এনেকুৱা ব্ৰহ্ম ধৰ্মৰ কাৰণে 100 crore এনেকুৱা আমাৰ প্ৰপ'জাল আছে। এইটো অতি সোনকালে আমি এই প্ৰপ'জালটো দিম আৰু এইটো হৈ যাব ভাল থাকিলে হৈ যাব এইটো মোৰ 100